Kusugao Division San Fernandez Gosaigawa Dini Kauni Range ni Singau Tanai Gongya BCDs ni Maukau Bawaiso Gonaiti Menai Raimona National Park ko lananai binino bifang laifangजों लोगोसे जिब जुनारखौ रैखाथि होनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे मेलावनो बाहागो लानो हादों आसाम गौरव बान्था मोनगिरि हाग्रा बिफाननि बारग' डिपुटि डाइरेक्टर आरो बारग' एसिएफ। आथिखालाव मानास नेशनेल पार्कनि टुरिस्ट एडभाइजर धरनीधर बर' बिथां लोगोसे हाग्रा बिफाननि माखासे मावफारिया बिथांमोन आरो साखाथियाव थानाय ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोन। मेलनि गेजेरजों ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफोरजों लोगोसे माखासे आफादफोर एनजिअ बिथांमोनखौबो रायमना नेशनेल पार्कनि बिफां लाइफांजों लोगोसे बेयाव मोननाय जिब जुनारफोरखौ रैखाथि होनायाव मदद होनो थाखाय खावलायहरो धरनीधर बर' बिथाङा। हमना होदों बै बिनो हरियाव मा होनो पिपसिउ नङा बे मा हरियाव मोनसे दाउ खारदोंमोन बे माने मा होनो व्हाइट बिलिड हेरन होननानै पृथिबियाव मात्र 4,300 दं बेबायदि दाउ आरो बे दाउआ मात्र बे भारताव दं भारतनि असमाव दङ बे जायगालाय म्यानमार आरो चाइना आरो भुटान बेबो भारतनि सोमोन्दै बे पिपसिउ दैमायाव मोनदोंमोन गतिके बहुत गेदेर बाथ्रा बे दाउखौ पृथिबियाव समनो मिथियो जे बेबायदि दाउ दं होननानै गलाय गतिके बेखौ रैखाथि होनायखायनो आं नोंसोरनि चेनेलनि थ्रुयैदि आङो माने रायजो राजाखौ आङो एपिल खालामनो लुबैयो बिसोरो माने खुलुमनानै बुंनो लुबैयो समनो रैखाथि नांगौ मानोथो बिसोरबो जौनि बादिनो जिउ बिसोरखौ जुदि लाखियो नङा बेफोरखौनो थि गथ' गथायफोरा फैनाय इयुन जोलैफोरा बेखौ मोजां सुबिदा मोनगोन माने जिरायना थानाय आरो फरायसालिफोरा माबा जुदि रिसार्च खालामनाय बेबायदि जायगा नङा बहुद रिसार्च स्कप दं सिख्रिनि सायावबो दं नानि सायाव दं बफां लाइफांनि सायाव दं मुलि बिफांनि सायाव दङ बे जिब जुनारनि सायाव दं बे खाल बिफांनि सायाव दं आरो बे मा होनो बे ट्राम लाइना जुदि थागौमोन नङा दिनै बेखौ वर्ल्ड हेरिटेज साइट ट्राम लाइन होनना डिक्लेयार खालामनो हागौमोन गतिके दा सोरो जि जाबाय दा जिखिना दङ आं गौरव खालामो गोग्गामारियो आङो जे असमनि बे जायगायावबो एबादि मोजां माने प्रकृतिनि माने भेरि रिच बाय'डाइभारसिटि बहुत खमानो दं गतिके এই रिच बाय'डाइभारसिटिखौ जोबोर रैखाथि होनाय कारणे जोबोर जि गामिनि मानसिफोरा मिथिया एसे हयथ' अबगत नङा बिसोरो मोजांके सोलोंनाय कारणे जोबोर सांग्रांथि मेलखौ रेन्जारा सुभाष बसुमतारिया सान फार्नान्देजनि बिथाङा अर्गानाइज खालामदों खुब मोजांसिन आरो माने गुड थिंकिं इज दि साइन अफ सिभिलाइजेसन मोजां सिन्था खालामदों गाज्रि सिन्था नङा गतिके जोबोर सबनो लोगोसे जानानै गलाय एखौ जुदि रैखाथि नङा बहुत जुग सोबोरखौ बाहायना जानो हागोन गतिके आं रिक्वेस्ट खालामो एपिल खालामो all of the students that what is called educated boys and girls please come forward here and do research and do work here something so that you can also explore what is inside the Raimona National Park so that people of the world they may be attracted. Now only they are very much interested to know about Raimona National Park. So through your channel, I would like to appeal all the people. It is very rich biodiversity. Not only appeal all the people. It is very rich biodiversity. Not only in the flora and fauna, from all sides, and people also. They are very much good people. From culture also, they are very rich. I think one day it will be a great Raimona National Park among all of the national park in the country India. गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।